हाय लोगोफोर, गुड मरनिं। गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदों। ओमफ्राय नै बेरे फुंजानि जि सान्दुङा मोदानबोलायगौ आरो। ओमफ्राय नै आङो फुंनि ओंखाम माने ओंखाम एवनाय जानो नागिरदों आरोना। ओंखामा हराव बुरजाथार थादोंमोन, ओमफ्राय बेखौनो आङो दा एवगासिनो आरो फुंनिखौनो जाथ'बाय। इसेबां ओंखाम गोजां आग्लायदोंमोन आरोना। ओमफ्राय फुङावनो ओंखाम एसे थायो नालाय, ओमफ्राय बेखौनो एवनानै एसे एसे जानोसै सादो। फुंनि ब्रेकफास्टआ बेनो जाबाय आरो जोंहानिया। लोगोफोर, रेडि जाबाय। लोगोफोर, नै आंनि ब्रेकफास्टआ जाबाय आरो। ओमफ्राय मोनबाय। ओमफ्राय नै बिक्सा लाल साहा जानबाय। ओमफ्राय नै लोगोसे मैगंबो, खुमब्रा मैगंबो हाफागासिनो आरो आङो। साहा ओंखाम एवहोलां, साहा फुदुंहोलां, मैगं हाहोलां, हाखाबाय आरो। हारसिं नालाय हास्लाबो नालाय। ओमफ्राय नै दा ओंखामा रेडि जाबाय। ना लोंनोसै साहाजों गोथावनो। नै लोगोफोर, रेडि जाबाय आरोना। ओंखामबो साहाबो दै गिलाससे लाखाबाय आरो। नांथाबा माखौ मोनदों नालाय, ओंखायनो जानोसै आरो एबार गोथावनो। खुमब्राजों ना सिंगिजों संगासिनो लोगोफोरनो। मोनबाय आरोना। ओइ नै हाखौ सेरफ्लांलायलांबाय, खोस्लियाबो नंथारगौसो। लोगोफोर, जि जारलाखा लोगोफोर, एखेबारे सारायाव एरनो नागिरनाया बै बाहेराव सेरफ्लांलायलांदों। ओमफ्राय नै मोनबाय आरोना ओंख्रिया। ओमफ्राय नै इयाव खुमब्राजों ना जाहैसै दं। बेखौ दालि संना होनोसै। नै कुकाराव जानना होनोसै आं लोगोफोर, मोननो थाब जानायनि आरो। देन्जार गरमखाना, जि सान्दुं गोसाखा। आयु आयु आयु, माबायदि मोदानलायनाय सान्दुं दुंदो दिनैनि दिनाव। थानो हायाखै गरमा। माबायदि मोनदों गरमाव? मोजां मोनाखै। मोजां मोनाखै? नुवाखै नै माबायदि मोदानलायनाय। आयु हाबाब, मोजां मोनमाराखै होनबा? ओमफ्राय गुजुनाया होमबा होमबा गोलैलांगोन बिदि खालामना दिनै। अखाखौ फोरानना दोननोसै। गरम ओंखाम जाबाय उनाव दाखौ नोंसोरो। ओंखाम जाबाय, जोंहा जानोसै। मा मा ओंख्रि जाखो? दालि मेगि। मेगि जाबाय, पापर जाबाय, बानलु जाबाय। ओमफ्राय बिफा फिसा जाग्रोबाय दे। नों जायाखौ। आं जाथ'वाहाय दानि एफा गरमाव, बासो दां जानो। दे जादो दे। मा गथ'? लगायना नांगौमोन ओंखामखौ। मा बाल गथ'हाय, दालिजोंबो जादै। दे जाबाय था बिफा फिसा। ओमफ्राय लोगोफोर, नै फिसाजो ओंखाम जागासिनो आरो। ओमफ्राय बेखौ लोंखुमाना लानानै फैबाय आङो। ओंखामखौ इसोरखौ जाबाय था होनना थगायनानै गारबोबाय। ओमफ्राय फिसाजोआथ' लोमजादोसोना, ओंखायनो आंखौ सिरि सिरि लोंखुमानोसै। गुसुथार आरोना फ्रिजआव दोननाय। आं जि गरमजों लोंनो लुगैनानै ओमफ्राय बेखौ लोंनो लाबोबाय आरो। नारेंनि निम्बु जि गोथाव जायो आरोना बिदि गरमाव। ओमफ्राय गारखोमाना फैनानै ओमफ्राय दा लोंसै आरो आं हारसिंनो सिङाव, बेनोथ' होनो हाया नालाय। नायलाय लोगोफोर, गिलु बालुनो एकदमबारे जोंहानि फाख्रि सिङाव नै जिबौआ माने दाउ फिसा जागासिनो आरो इयो। एकदमबारे गिलु बालुनो सानजौथिथाराव। मैयाबो माने आं बिखौ मोनासै मोनासै मैगं खानो होनना थांबाय, बेनिफ्राय एकदमबारे बिनि जिंदोनो एरायबाय। ओमफ्राय दिनै आख' नुबोबाय आरो सानजौफुआव, नै जागासिनो, नै जानो हाला खोमा, खारबाय नै।